हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ एसएससि जिडिनि अनलाइन एग्जाम डेट ओंखारबाय नोंथांमोना नटिफिकेसन नायनो हासिगोन दा लोगोफोर गोबाव खालामला आरो बे एग्जामा जागोन नभेम्बरावनो आं सिगाङाव बुंदोंमोन लोगोफोर एसएससिआ नभेम्बराव एग्जाम जायो होननानै दा फाइनालि नटिस ओंखारबाय नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हासिगोन दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो बेबायदि एसएससि बेनिफ्राय लोगोसे आसाम पुलिस इन्डियान आर्मि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो नैबे चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन दा नै लेटेस्ट निउसआ फैनानै नोंथांमोना नायदो 7 सेप्तेम्बरनि आपडेट दा बेयाव ओंखारजोब्बाय अफिसियेल वेबसाइटआव फैनानै नोंथांमोना नायनो हासिगोन दा बेयाव जों नायनोसै अफिसियेल नटिसखौ जोङो डाइरेक्ट नायनोसै जिडिनिखौनो नाम्बार 4आव दङ नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन कम्पिउटाराव आरो बे एग्जामा जागोन 16 नभेम्बरनिफ्राय 15 डिसेम्बरसिम जागोन नोंथांमोना कम्पिउटाराव अनलाइन एग्जाम होनांसिगोन बेनो जाबाय जिडि एसएससि थ' लोगोफोर बेनिफ्राय नायदो कम्बाइन हायार सेकेन्डारि दङ नोंथांमोना जायफोर पास जाना दङ टायार 1 टायार 2 नोंथांमोननि स्केल टेस्ट जागोन बे जाबाय 3 नभेम्बर बेनिफ्राय साब इन्सपेक्टर दिल्ली पुलिसनि पेपार 2 बि एग्जाम बे जागोन 8 निफ्राय नभेम्बरावनो जागासिबो बेनिफ्राय स्टेन'ग्राफार सि आरो डि ग्रुप थ' नोंथांमोनाबो जागोन 11 नभेम्बरनिफ्राय थ' बेनिफ्राय जिडिआनो मस्ट इम्परटेन्ट लोगोफोर जिडिनि थाखाय गोबां नायगासिनो दं नोंथांमोना नटिफिकेसन दा बेनो जाबाय एग्जामा 16 नभेम्बर जोंनि बर' थुनलाइनि जोनोम साननि डेट खालिनिफ्रायनो जासिगोन थ' नोंथांमोना मिथिखागौ थ' बेनिफ्राय दानिया नोंथांमोना एग्जामनि थाखाय रेडि जादो आरो कर'ना भेक्सिन नाङा बेयाव लिरनाय गैया थ' नोंथांमोना जेबो टेनसन लानांला भेक्सिन नाङा सार्टिफिकेट थ' नोंथांमोना मोजां फरायनानै अनलाइन एग्जामखौ होदो आरो एग्जाम पास जायोब्ला नोंथांमोना रानिं खालामनांसिगोन बेनिफ्राय मेडिकेल थ' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ दानिया मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो।